नाग्रिजुलि जौगाखां खोन्दोनि बानजायनायाव कभिड अनसुंथाइ थुबिल आजीविका ग्रामीण एक्सप्रेस बिथांखिनि सिङाव बुधबारखालि ई-रिक्शा होनाय हाबाफारि जायो। कभिड अनसुंथाइ रां थुबिलनिफ्राय आजीविका ग्रामीण एक्सप्रेस बिथांखिनि सिङाव ई-रिक्साखौ मोनो 2 नं दङार गामिनि कामें क्लास्टार लेभेल फाउन्डेसन एबा गुसुङै कामें CLFनि सोद्रोमा ममता बिश्वासआ नाग्रिजुलि साहा बागाननि ग्रीन टि जिउ राहा गामियारि आफादनि मावख'आव नाग्रिजुलि जौगाखां खोन्दोनि खोन्दो बिथांखि सामलायगिरि जिबज्योति देखा खोन्दो सोमोन्दोगिरि द्र'नाचार्य हाजं नेलसन दैमारिनि नुजाथिनायाव ममता बिश्वासनि ई-रिक्साखौ होयो BTCनि मावफुं सोद्रोमा धर्म नारायण दासआ। आशा करूँ यार जरिए निश्चयके उपकृत हब और लाहे लाहे जी आम और बढ़ाई गई थी पारो एबार एटाहे दिया हल आम प्रत्येक बছৰে যদি অলপমান বেছিকৈ দিব পৰা যায় আপোনালোকে এইটো কোনোবা লোনটো ৰিটাৰ্ণ কৰিব তাৰ পিছত হয়তো 7 বছৰ পিছত যদি পাই তো এইটো বহুত দীঘলীয়া সময় হয় আমি এবছৰৰ ভিতৰতে যাতে আৰু আমি এনেকৈ দিব পাৰোঁ আৰু মানুহ যাতে উপকৃত হ'ব পাৰে এইটো মই আশা ৰাখিলোঁ। बाक्सानिफ्राय दीपक कुमार पाठकनि रिपर्ट समनि रादाब।